खुलुमबाय दिनै 4 जानुवारि 2024 बिस्तिबार। नैबे सावगारिया बा नैबे फोसावथाया गोबां गोसारगासिनो दङ आरो बे फोसावथायखौ लानानै बर' सुबुंफोरा गोबां दुखुनो फोरमायदों। एलपि आरो इउबि फोरोंगिरिनि फोसावथाय। एलपिनि थाखाय बड' मिडियामाव सा 46 मासिल', नाथाय असमिया रावनि थाखाय 3152 मासि। इउपिनि थाखाय बड' मिडियामाव सा 12 मासि, नाथाय असमिया मिडियामनि थाखाय 673 मासि। आसामनि देरगावआव जानाय जाब्रबथाय जानायखौ लानानै आसाम सोरखार आरो भारत सोरखारा दुखु फोरमायदों। लोगोसे हादोरगिरि द्रौपदी मुर्मु बिथाङाबो दुखु फोरमायदों। लोगोसे हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा थैनाय सुबुंनि न'खरनो 2 लाख रां फोसावदों आरो जोखोम जानाय न'खरनो 50,000 रां फोसावनाय जादों। तामिलनाडुनि आयानापारामाव सासे सुबुङा 1 कौटि रांनि इन्सुरेन्सखौ मोननो थाखाय गावखौ थैबायनानै देखायनो थाखाय गावनि लोगोखौ बुथारनानै गारना दोन्दोंमोन आरो सावदोंमोन। नाथाय उनाव जाथाया सोराङाव फैनानै दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय सुरेश हरिकृष्णन। दायनिगिरिया गावनि लोगोखौ, जायनि मुङानो जाबाय दिल्ली बाबु, बेखौ जौ लोंहोनानै बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन आरो 1 कौटिखौ आसा खालामदोंमोन, नाथाय जोबथायाव जोबथेसालिनि आलासि जानांबाय। मोनसे मुगैथाव जाथाय। उत्तर प्रदेशनि आग्रायाव सासे 25 बोसोर बैसोनि दालित देरखानाय सिख्लाखौ सासे पुलिस कनस्टेबलआ इनायै जिनाहारि खालामनानै बुथारदों आरो बुथारखांनानै दुथां पुलिस कनस्टेबलआ सिख्लानि गोथै सह'खौ दौलें लानानै आलना दोन्दोंमन। उनाव पुलिसफोरा नायबिजिरनानै जाथायनि सायाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ बा पुलिस कनस्टेबलखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरि दुथां पुलिस कनस्टेबलनि मुङा जाबाय राघविन्द्र सिंह। धुबरी जिल्लानि सिङाव थानाय गलाकगन्ज ओनसोलाव सासे आइजोखौ गावनि बिसिनायाव बा गावनि खथायाव उन्दुबाय थानाय समावनो फुंनि समाव सोरबा सिनायमोनै दुथां सुबुङा गोदोना हासनानै बुथारना गारना गालांदों। नाथाय आइजोखौ फुंनि समाव बे जाथायखौ सोर दुथाङा खालामखो बेखौ मिथिथ'नाय जायाखै। बुथारजानाय आइजोनि मुङा जाबाय आर्जिना बिबि। दा बे जाथायनि सायाव साखाथिनि मानसिफोरा बा लकेलनि मानसिफोरा दायनिगिरिखौ हमनानै फासिनि थाखाय साजा होनो थाखाय दाबि खालामनाय जादों। क'क्राझारनि सेरफांगुरि गौथुम इ-रिक्सा सालायगिरिफोरा आसाम सोरखारनि बिथोन आरो जिल्ला खुंथायनि गोख्रों राहा लानायखौ गोख्रों रावजों सोंखारनानै खुद्रिसारदों। सिसुवान सेरफांगुरिनिफ्राय जानानै आं फंनैसो बुंनो आखायाव लाबाय। मानोना जों गोबां स्टुडेन्टबो दङ बहाय टट' सालायनानै जों जिउ राहा मोजाङै दानो थाखाय जुजिबोगासिनो दं। मानोना बिमा बिफाया जोंनो जानांगौ बेखौ जोंनो होफुंजोबनो हाया। जों बेखायनो जों बे लामाखौ लानांगौ जादों। सानफा एफा मालायनाव हाजिरा मावनानै जों डाउन पेमेन्ट होनानै टट' लाबाय। दा डाउन पेमेन्टखौ जों होनानै लाबाय, ओमफ्राय जोंथ' दा बिसोरनो इन्टारेस्ट पेमेन्टथ' हैनांगौ, EMI थ' हैनांगौ। जोङो बे EMI-खौ मान्थलि जों 8,000 बहा मोननो हैगोन जुदि सालायनो मोनाबा जोङो। आरो जों गोबां दं, जेरोखोम जों रावबो लाखपति क्ररपतिया बहाय टट' सालायाखै। सोरबा दं नामा क्ररपति लाखपति? गैयाबा नायदो। जों गोबां मानसियानो दं। आंल' EMI लानानै, आंल' डाउन पेमेन्ट होनानै टट' लायाखै, गोबाङानो दङ। बे गरिब गुन्द्रा मानसिफ्रा माबोरै सुख'नानै हैगोन? सरकारा बिनि फैसाखौ गावसोर होनानै होगोन नामा? EMI-खौ गावसोर होनानै होगोन नामा? बेनि थाखाय आंनिफ्राय गोख्रों दाबि आसाम सरकारनिसिम, जोंनो रडखौ नांगौ, जोंनो लामाखौ नांगौ, मेन हाइरडखौ नांगौ, जोंनो सालायनो होथारनांगोन। एसेनोसै। फोरमायगोन जे आसाम सरकारा मोनसे गोख्रों राहा लानायनि सायाव हान्थामेला बिफाना मोनसे गोख्रों राहा लानानै दिनै मोनफ्रोमबो जिल्ला खुंथायाव बेफोरबायदि हाबाफारिया जागासिनो। मा फोरमायगोन? बे हान्थामेला बिफाननिफ्राय आसाम सरकारा जे फोरमायदों, होमबा जोङो बेबस्था लानो गोनां जागोन। जोंनि जेसेबां दुखि हावरियाफोर आरो बेखारफोर जे इ-रिक्सा सालायनानै जादों, बे गासै फरियालफ्रा फैगौ दिनफोरावहाय इलेक्सनावसो मिथिगोन। जोंनि बे जेसेबां फरियाल दं 550 जन न'खर, बे न'खरफ्रा इलेक्सनावसो बिनि रिजाल्टखौहाय होगोन। बेनिखायनो जोङो फोरमायदों बे इलेक्सननि सिगां हान्थामेला बिफाननि बे गोख्रों बे फोसावनाय बेखौहाय सारि खालामनानै थाबैनो इमिडियेटलि डिक्लेयार खालामफिननांगौ। आङो बेखौनो बुंनानै खावलायबाय। नोंथांमोनहा फैबाय थानाय समाव माबायदि राहा लागोन जिहेतु बे हान्थामेला बिफाना उथायाब्ला? हान्थामेला बिफाना बे गोख्रों गावसिनि आयेनखौहाय उथायाब्ला जोंनि बे इ-रिक्सा अल क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोङो कनभिन्स खालामनानै जोङो रायलायनायनि गेजेरजोंहाय जोङो गासै जेसेबां इ-रिक्साफोरखौ लानानै जोङो राजा लामायाव ओंखारनो जोङो गोनां जागोन। जोङो राजा लामायाव इ-रिक्साखौ लानानै जोङो थाथेगोन।
बिथांमोना होख्रेमलाङो ना हुख्रेमलाङो ना बुलाङो ना लाठिचार्ज होयो जोङो अब्लाबो जोङो हर सान जोङो थानो जोङो बेखौहाय आलोचना खालामगोन जोङो बेखौहाय बेबायदि मावनो जों बाध्य जागोन। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।